मिलकर एक पूरा देश बनाता है। तो जब एक प्रॉब्लम होता है संथाल को, तो सिर्फ संथाल ही क्यों खड़ा हो, सभी खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय। तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव इम्पर्टेन्ट माखासे आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। तो भिडिअखौ जोबजासिम नायलां, जोबोद इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामगोन। तो लोगोफोर थांनाय जिथु क'क्राझाराव जालांनाय कारिगाव ओनसोलाव जालांनाय सावथालफोरनि गामि खेरानि, तो बेवहाय जे सावथालिफोरा न'साव जानाय, दा बे जाथायखौ लानानै दिनैसिमबो झारखन्डनिफ्राय गोबांथार झारखन्डनि सान्थालि एक्टरफ्रा, सान्थालि आदिबासि एक्टरफोरा फैनानै तो बै गामियावहाय नायफैगासिनो दङ आरो बै गामिनि खबरखौ लागासिनो दङ आरो बै गामिखौ हेफाजाब होफैगासिनो दङ। तो बेनि गेजेराव मा फोरमायखो सासे सान्थालि एक्टर जाय झारखन्डनि बिथाङा, नोंथांमोना एसे नायनानै लागदो। को खड़ा होना चाहिए, सिर्फ संथाल आदिवासी ही क्यों आवाज उठाए, सभी को आवाज उठाना चाहिए। मतलब बहुत दिन से मैं सोच रहा था, मैं पहले ही वीडियो में ही बोल दिया कि मैं आऊँगा ही, कारिगांव आऊँगा, अब अभी मैं आया 2-3 दिन पहले ही आने वाला था, लेकिन था क्या, रघु दा बोले हमको कि सब साथ में ही आना है। चलो ठीक है, हम लोग सब साथ में आना। ये इस टाइप की भविष्य की, इस टाइप का भविष्य तो यहाँ पर का नहीं होना चाहिए, या कहीं का भी नहीं होना चाहिए। मैंने पहले ही वीडियो में मेरा एक ये मैंने बोला हुआ था कि क्या ये बांग्लादेश हो गया है, इस तरह गांव का गांव जला देना। 1996 में ना, 1996 में करीब 2.5 लाख घर या 2.5 लाख परिवार जलाया गया था, और कहीं भी मेन स्ट्रीम पर किसी भी न्यूज़ पर इसका कोई खबर नहीं आया। ये कितनी शर्मनाक बात है। और अभी भी जब से ये घटना हुई है, एक भी न्यूज़ चैनल, चाहे वो कोई भी, आप नेशनल मीडिया देख लीजिए, किसी पर भी ये नहीं आ रहा है क्या इसका हकदार ये घटना नहीं है। इस घटना को कहीं स्टीम मिलना चाहिए या नहीं मिलना चाहिए। तो ऐसा आप लोग मत सोचिए कि आप लोग सिर्फ अकेले हैं, और सिर्फ संथाल लोग नहीं, हम सभी लोगों से ये रिक्वेस्ट करते हैं, चाहे वो संथाल रहे, नॉन संथाल रहे, कोई भी रहे, सभी लोग यहाँ पर आए। नहीं आ पा रहे हैं, अपने हिसाब से मदद करें। बच्चे हैं, कुछ बूढ़े हैं, कुछ को देखें कि अभी वो व्हील चेयर पे आ रहे हैं। आप सोचिए व्हील चेयर पे स्थिति, ये तो समझिए बच गए, अगर वो जल जाते वहाँ पर क्या स्थिति हो जाती, भाग भी नहीं सकते हैं वो। अभी सभी लोग यहाँ पर आए हैं, सभी लोग आते होंगे, हम लोग भी आए हुए हैं, लेकिन इससे हम लोग यहाँ पर आएंगे, 2 मिनट बोलेंगे, 10 मिनट बोलेंगे, सबको देखेंगे, कुछ देना होगा देंगे, निकल जाएंगे। लेकिन जो स्थिति इन लोगों को हर मिनट हर क्षण गुजारना होता है, यही लोग समझ सकते हैं। एक एक मिनट, एक एक क्षण ये लोग इस चीज़ को गुजार रहे हैं। अभी हम लोग को समझ में नहीं आता, हम लोग अच्छी अच्छी बातें, बड़ी बड़ी बातें, सब लोग एक साथ रहें, ये कहा कि हम लोग निकल जाएंगे। लेकिन जो परिस्थिति इन लोगों ने उस रात में गुजारा है, ये कहीं और गुजरना नहीं चाहिए। इसके लिए हम लोग आ रहे हैं। और कहीं पर भी इस टाइप की आवाज़ उठती है तो सबको एक जगह पर एक साथ खड़ा होके, एक साथ जुट कर, डट कर खड़ा रहना होगा। प्रियो ने बताया बहुत तरह का ग्राउंड रिपोर्ट। अभी आप मेरा पहले का वीडियो देखिए, इतने गालियां मुझे पड़ी है, इस समाज से नहीं, किसी और समाज से इतनी गालियां पड़ी है, सोच नहीं सकते हैं। एक चीज़ समझ में आया कि सबों को एकजुट बन के रहना ही पड़ेगा। आने वाला भविष्य बहुत गड़बड़ होने वाला है, इसीलिए अगर एक साथ एकजुट नहीं रहेंगे, बहुत गड़बड़ होगा। सिर्फ अभी कारिगांव की स्थिति है, कभी कहीं और हो जाएगा, कभी झारखंड में हो जाए, या कहीं और हो जाए, वेस्ट बंगाल में हो जाए, कहीं पर भी हो जाए। हम लोग झारखंड से यहाँ आए हैं, अगर झारखंड में ये स्थिति हो तो आप लोग वहाँ आइए। वेस्ट बंगाल हो तो सब मिलकर हम लोग वेस्ट बंगाल चलेंगे। एकजुट बन के रहना सबसे ज़्यादा ज़रूरी है। सब अकेले अकेले रहेंगे, कुछ नहीं हो सकता। अकेला चना कुछ नहीं कर सकता है। सब एक साथ रहेंगे, बहुत कुछ अच्छा होगा। सबों से एक रिक्वेस्ट है, आप लोग जो भी मीडिया वाले हैं, जहाँ से भी हमारी आवाज़ सुन रहे हैं, सबसे हाथ जोड़कर विनती करते हैं कि सभी लोग इस चीज़ को उठाएं। जस्टिस फॉर संथाल का ये तो स्लोगन दिया ही है प्रियो। मेन स्ट्रीम पर ये मुद्दा आना चाहिए और इस मुद्दा का परमानेंट सोल्यूशन चाहिए। क्या सर?
परमानेंट सोल्यूशन आज से नहीं, करीब करीब ये चौथी बार या पांचवी बार है, चौथी बार ये हो रहा है। और ये बहुत कम है इस बार, वो सिर्फ एक गांव हुआ है, पिछले और 3 बार बहुत ज़्यादा हुआ है। क्या ऐसा ही चलते रहेगा? कुछ परमानेंट सॉल्यूशन तो चाहिए। तो सरकार से, यहाँ की सरकार से बहुत ही हाथ जोड़कर विनती करते हैं कि कम से कम इस चीज़ का परमानेंट सॉल्यूशन किया जाए। बहुत मुश्किल में है, जिसके पूर्वज के पूर्वज के पूर्वज के पूर्वज इतने सालों से यहाँ रह रहे हैं, उसको अगर इस ढंग से अभी भी जद्दोजहद करने पड़े रहने के लिए, तो ये शर्मनाक स्थिति है इस स्टेट के लिए। तो सरकार की तरफ से भी हमें अपनी सरकार से भी यह अनुरोध करते हैं कि वो भी यहाँ आके मदद कर दें। आपके छोटे से प्रयास से यहाँ पर बहुत अच्छा हो जाए। हमारा बहुत बड़ा प्रयास यहाँ पर के लिए बहुत छोटा साबित होगा, लेकिन सरकार अगर छोटा प्रयास कर देगी तो यहाँ का पूरा गाँव के लिए बहुत ही अच्छा हो जाएगा। तो सबों से यही रिक्वेस्ट है कि सब लोग एक साथ रहें, एकजुट होकर रहेंगे। हम लोग सब आपके साथ हैं। धन्यवाद। थारैनो नोंथांमोना बुजिबाय बिथांमोना जितु कारिगाव ओनसोलाव जालांनाय बर' आरो सान्थालिनि गेजेराव जि दाङाबाजि बेखौ लानानै सरकारनिफ्राय फैनानै बिथांमोना जाय सान्थालिफोरा न' सावजानाय माखासे न'फोर आरो माखासे बायदिसिना खहा जानाय बेफोरनि माने जास्टिस बिथांमोना दिनैसिमबो फैनानै माने बिगासिनो दङ आरो बिसोरखौ सापर्ट खालामगासिनो। आरो बिथांमोना गोबां सरकारनिल' नङा, छत्तीसगढ़ वेस्ट बेंगलनि जाय सान्थालिफोर आदिबासिफोर बिथांमोना फैनानै गोबां सापर्ट होगासिनो। नाथाय नैबे समाव नोंथांमोननो बे बाथ्राखौ फोरमायहरनो सानदों, जितु बे जाथायनि समावनो जोंनि बर'नि माखासे जाय इउटुबारानो जा सोरबा क्रिएटरानो जा माने बैसोरनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायनि थाखाय गोबाङा माने जोबथेसालियाव थांनो गोनां जादों। नोंथांमोना मिथिगौ बिरिमोनलां जाय बारग' NDAB, दा बिथाङा सिखा देखायनायमोन, ससियेल मिडियायाव गावनि पेजनि गेजेरजों शेयार खालामनायमोन। बेखौ लानानै बिथांखौ पुलिसफोरा हमदों। आरो मैदोम बसुमतारीखौ माने सान्थालिफोरखौ बर'खौ जुदि सासे बुथारब्ला सान्थालिफोरखौ 10,000 बुथारगोन, दा बेफोरबायदि धमकी होनायमोन। दा बेफोरबायदि बुंनायनि थाखायनो सान्थालिफोरा बिसोर मैदोम बसुमतारीखौ केस होबाय आरो जेलाव थांनो गोनां जाबाय। 15-20 दिनसो थानानै फैनो गोनां जाबाय। आरो थांनाय SD नि दावराव जाबाय थानाय समाव बर' आइजो माइना बसुमतारी बिखौ वेस्ट बेंगलनि माखासे आदिबासि संगठन बा आदिबासि फरायसा आफाद, सान्थालि फरायसा आफादा केस होदोंमोन। दा बेबो आरो गोबांथार बेफोरबायदिनो जाय गुबुननि एगेन्स्टआव बुंनायनि थाखाय बर'नि इउटुबारफोर, बर'नि क्रिएटरफोरखौ जेल जाहोदों बा केस खालामदों। नाथाय जितु गुबुन हारिया बा सान्थालिफ्रा आदिबासिफोरा गोबां दम होबोबाय, गोबां धमकी होबोबाय बर'फोरखौ, नाथाय जोंनि बर'फोरा बा जोंनि बर'नि जे दैदेनगिरिफोर बा गभर्नमेन्टआनो जा, जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआनो जा, रावबो एक्सन लायासै, रावबो राहा लायासै। जों बर'फोरखौ ओरैनो दै बायदि माने बुरबक थुरबक बायदि बायदि गाज्रि रावजों धमकी होयै रायबाय। आं सिगाङाव सासे सान्थालि सेंग्रा जाय सिलचरनि नैबेखौ दानस'गोन होननायनि थाखाय आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन, शेयार खालामदों, फेसबुकआवबो होदोंमोन आरो इउटुबनि नैबे चेनेलनि गेजेरजोंबो आं नोंथांमोनखौ खावलायदोंमोन बिनि सायाव एक्सन लानांगौ होननानै। नाथाय रावबो सापर्ट होआ। दा गुबुनखौ माने गिनानै थायो, गावजों गावब्ला ओरैबायदि माने नारा नाथा हारां खुरलायनाय, उखुन्दै गुफुंलायनाय, रायज्लायगोन, बखिलायगोन, माबा मोनसे जुदि भाइराल जायोबा, माबा मोनसे गाज्रि माबा मोनसे कन्टेन्ट ओंखारोब्ला बेखौ ससियेल मिडिया बुंफबलायनाय ओरैबायदि भाइराल खालामगोन, शेयार खालामगोन। नाथाय मोजांनि थाखाय जितु माबा मोनसे खैफोद गोलैयोबा, जेंनायाव गोलैयोबा बेखौ माने जोंनि बर'फोरनि जाय क्रिएटरानो जा, जायखिजाया जोंनि बर'फोरनि गेजेराव माने हेफाजाब होलाया। दा बेफोरबायदिखौ नुबाय। दा बै समाव माइना बसुमतारीया बुंदोंमोन, मैदोम बसुमतारीया बुंबाय, दिनै बिरिमोनलां बिथाङा मा अबस्था जानानै दं बेखौथ' मिथिया दासिमबो। दा बेफोरबायदि अबस्था। दा बेखायनो जाय सान्थालि एक्टर, जाय कारिगावआव जालांनाय जाथाय, बेयाव फैनानै बिथांमोना जे खौसेनि बाथ्रा बुंफैदों, जे खौसे जानानै थानाय, गोरोबनानै थानाय, आसामाव जायोबा सान्थालि वेस्ट बेंगलनि सरकारनि सान्थालिफ्रा फैनानै मदद होगोन आरो वेस्ट बेंगलाव
सानथालिफोरनि गेजेराव माबा मोनसे जायोब्ला आसामनि सोरखारनिया थांनानै हेफाजाब हैनांगौ, मदद हैनांगौ आरो झारखन्ड बायदियाव जायोब्ला आसामनि सानथालिफोर, वेस्ट बेंगलनि जायखिजाया जे हादोरावनो थाया मानो सानथालिफोर खौसे जानानै हेफाजाब हैनांगौ। दा बे बाथ्राखौ बिथांमोना जुक्ति होलांदों। दा जोंनियाबो बेफोरबायदि जानांगौ, आवाज दैखांनांगौ। नाथाय जोंनिया गाज्रियावसो बांसिन गोसो होयो, मोजाङाव बांद्राय गोसो होआ। दा बेखायनो खावलायबाय फैबाय थानाय समाव जोंबो खौसे जा, जोंनि हारियाबो थांना थानायनि मोन्थायखौ लानानै जोंनि हारिखौ फोथांना लानायनि थाखाय जोंबो खौसे खामानि माव। ससियेल मिडियायावनो जा, क्रिएटरावनो जा, जायखिजाया बिथिङावनो जा, जों माबा मोनसे सोरनिबा खैफोद जायोब्ला, सोरनिबा अलखद समाव बयबो खौसेयै सुंथानानै माने आवाज दैखांनांगौ, बयबो हेफाजाब होलायनांगौ, बेखौ खावलायनाय थाबाय। थ' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन, बेनोसै।